हेलो खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगु यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावबाय आरो बिनि सिगां नोंथांमोनखौ आङो आरज गाबखानो लुबैदों जाय नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामाखै नोंथांमोना गाज्रि मोननाङा नोंथांमोननि सोंनायनि माखासे सोंथिफोरा अबावबा एखेफोरा आगोल गोबां कुइसननि रिप्लाइ खालामनाय माखासे भिडिअसफोर दं नोंथांमोना बेखौ नायनो हागोन दा दिनैनि गोदान कमेन्ट्सआव आं नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो आं कमेन्ट्सफोरखौ फरायलांनो आखायाव लाबाय जायख्लं ब्रह्मआ सोंदों जिअ किपेड मबाइल फिसायाव यूट्यूब चैनल खुलिनो हागोन ना हाया जायख्लं ब्रह्म खुलिथारबाथ' चैनलखौ क्रिएट खालामनो हायो खिन्थु मबाइला डिसप्लेया फिसाद्राय जायो एसे प्रब्लेम जायो खिन्थु जिअ'आवबो मोजां रोखोमनि बिराद मोजां यूट्यूब नाय जायो एसे थुनायावल' एसे दिगदार जायो आरो ओमफ्राय जिरि ब्रह्मआ सोंदों हेल' आदा आं नोंथांनि चैनेलाव दिनैसो गोदान नायनानै मिथिनो मोनबाय दि नोंथाङा जा सोङो बिनि फिननायखौ सानडेनि भिडिअनि गेजेरजों हरो आं आदानाव मोननै सोंलु सोंनाय आसा खालामबाय आदाया फिननायखौ बै सानखालि हरथारगोन होननानै सोंनाया जाबाय बेनोदि गुगोल एडसेन्सआव मा मुं होदोंमोन बेखौ माबोरै नायफिननो आरो बेखौ सोलायफिननो हानायनि मोनसे राहा दं नामा जिरि ब्रह्म गुगोल एडसेन्सआव मा नाम होदोंमोन बेखौ सोलायफिननायनि राहाया नों बे गुगोल एडसेन्स एकाउन्टआव नोङो लगइन खालामनानै बै पेमेन्ट अपसन दंना बे पेमेन्ट अपसनाव बै नोंनि नामखौ सोलायहैनो हायो लास्टआव दा टेक्निकेल कनक ब्रह्मआ सोंदों आदा बर'फोरनि गेजेराव गोबां यूट्यूब खुलिबाय नाथाय सोर बायदिखौ यूट्यूबार होनो आरो सोरनि बायदिखौ यूट्यूब चेनेल होनो अन्नानै खिथादो आदा नेक्स्ट सानडेआव टेक्निकेल कनक ब्रह्म दा जोंनि बर'फोरनि बर' रावजों आरो मोनसे मोजां रोखोमनि चेनेलखौ गैयाखौनो होनजायो मोनफा मोननैल' दं ओमफ्राय माखासेया जानला मोनला मिक्सापसो जानला मोनला माने मारै दिनै माबा मोनसे लाइभ श' खेबबाय ओमफ्राय गाबोन टेक्निकेल भिडिअ खालामबाय संफोर सोरनिबा मिउजिक भिडिअखौ होदलाबायबाय संफोर सोरनिबा संखौ आपडेट खालामलाबायबाय संफोर अबेबा भाइरेल जालाबायनाय भिडिअ आपल'ड खालामबाय दा जोंनि मानसिफोरनि गेजेराव मोजां रोखोमनि चेनेलखौ गैयाखौनो होनजायो ओमफ्राय दा यूट्यूबारा सोरखौ होनांगौबा नोंथांमोनासो मिथिसिगोन सोर बायदिखौ यूट्यूबार होनो बबे बायदिखौ यूट्यूब चेनेल होनो नोंथांमोना गाहायाव कमेन्ट्स खालामनानै जायो सोर बायदिखौ यूट्यूबार होनो सोर बायदिखौ यूट्यूब चेनेल होनगोन दा बाहाय नोङो बासिनांगौबा नों मोजांथार यूट्यूबारफोरनि चेनेलखौ नों मोननै मोनथामसोल' मोनगोन बर'फोरनि गेजेराव माखासेया गासिबो मिक्स जानला मोनलासो ओमफ्राय गावबा गावनि भिडिअ नङा मालायनिखौ होदलाबायनाय अबेबा बुजिबायना आं मा होननो नागिरदों ओमफ्राय दा नेक्स्टआव फैदो शंकर मासाहारिया सोंदों आदा नोंनिसिम मोनसे रिकुवेस्ट जोंनि बर'फोराबो दासान्दि माखासे मिउजिक भिडिअफोरखौ फैसा गारना बानायलाबायो स' आंनि कुइसना बेनोदि बे मिउजिक भिडिअ बानायनायफोराव जा फैसा खरस जायो बेखिनिखौ मोनफिनो ना मोनफिना जाखो बिनि सोमोन्दै मोनसे भिडिअ बानाय शंकर मोसाहारि एक्सुवेलि आं मिउजिक भिडिअ खालामा ओमफ्राय मिउजिक भिडिअ खालामग्राफ्रासो मिथिगोन बेखौ थेवब्लाबो आङो आगोलहाय मोनसे मिउजिक बानायखांबाय जोंनि सं बानायदों ओमफ्राय खिन्थु दासिमबो भिडिअ पाब्लिश खालामाखै जों आगोल बानायदोंमोन एसे गोबाव जाबाय 2016 ना 15आव बानायदोंमोन ओमफ्राय आंनि एक्सपिरियेन्स मोनबोनायाव आरोना जानाखि खरस खालामदों बेखौ मोनफिनाखौनो बुंजायो माने ओरैबायदिबा मोनफिनो खिन्थु नों कन्टिनिउ भिडिअ आपल'ड खालामबाय थायोबा जेनेबा मिउजिक भिडिअ जेनेबा नोङो हाथाराबाबो जेनेबा मान्थआव मोननैसोखौ नों जुदि खालामबाय थानो हायोबा ओमफ्राय नोंनि भिउसआबो बुरजा फैयोबा दा नों चेनेलखौ नों मनिटाइजेसन खालामनोनो नों बिराद बुरजा भिउस नांखागौ जेनेबा अभारअल नों खिन्थानोसै जेनेबा नोङो मोनसे मिउजिक भिडिअआ जेनेबा 1 मिलियन क्रस जाहैबासो नोंनि चेनेला माबा जाहैखागोन मनिटाइजेसन अन जाहैखागोन ओमफ्राय नों बिनिफ्राय नोङो मिउजिक भिडिअ कन्टिनिउ होबाय थायोबा आर्निंस खालामहैनो हागोन आरो ओमफ्राय खिन्थु जायनाखि मिउजिक भिडिअस फैसा गारनानै बानायो बाहाय इसिबांमानि फैसाखौ नों खालामफिननो हाया ओंखायनो खम बाजेटावनो जानाय खालामनांगौ आरोना खम बाजेटावनो जानाय खालामबा खिन्थु आर्निंस खालामनो हायो मिउजिक भिडिअजों गोबाङा खालामनो हायो ओमफ्राय नोंथाङा बेखौ जानाखि मिउजिक भिडिअसफोर खालामो बिसोर मानसिनाव सोंदो होमबासो नों 100% मोजां रोखोमनि बेनि एन्सारखौ मोनगोन ओमफ्राय आंनि नोजोराव आरोना कन्टिनिउ भिडिअ आपल'ड खालामबा एफा एनै आर्निंस मोनफिननो हागौ खिन्थु फैसा गारनानै बुरजा बाजेटाव बानायोबा नों बेखौ मोनफिननाय नङा खम बाजेटावनो मोजां बानायोबा आर्निंस खालामनो हायो बेनिफ्रायबो राखि दैमारिया सोंदों आदा नोंनि फेमिलि खनसे जयै नायनो गोसो जादोंमोन दिन्थिगोन ना आदा थारैनो राखि दैमारि आङो जेब्लानाखि 1 लाख साबस्क्राइबार जाबासो आं फेमिलिखौ देखायजोबगोन जोंनि आइ आफा आबौ गासिखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव देखायजोबगोन ओमफ्राय मृत्युन्जय नार्जारिया सोंदों सार दानि दिनाव ग्लबेलाइजेसनाव गोबां सेंग्रा सिख्लाफोरा फरायनानै जब नेनानै बेखार दं बिथांमोननि सायाव नों मा बिबुंथि होगोन मृत्युन्जय नार्जारि सार आङो एक्सुवेलि मा होनबावनो बिनि सायावलाय जोंनि फरायनायनि जानाखि
टारगेटआ जों गासिबो जबखौथ' रावबो मोनजोबखाया रावबोथ' गभर्नमेन्ट जब मोनजोबनो हाखाया माने प्रभाइड खालामबो हाखाया बेनि थाखायनो जों जानाखि गावबागाव माबा मोनसे स्किलफोर दं जेनेबा फरायनायनि अनगायैबो जेनेबा माबा मोनसे बुस्थुखौ रोंगौबा जों बेफोरबायदिखौनो जों जुदि कन्टिनिउ खालामबा साक्सेसफुला बिदियावबो थायो रोंनाया बारायगासिनो दं दा बेनि थाखायनो साख्रि मोननो बिराद खस्थ' जायो दा जों रोंनानै रानानै जों रावबो ओरैनो बेखार थाद्रायनो नाङा आरोना माबा मोनसे फिसा फिसौ मावलानैबाबो थानांगौ एंगेज जानानै थानांगौ नङाबाथ' बिराद साननाय हनाया बिराद गाज्रि जालांनो नागिरो ओरैनो बेखारद्राय थायोबा आरोना बेल' दा जेनेबा नों गावबागाव माबा मोनसे रोङोबा माबा मोनसे खालामलाबायनानै जानांगौ उफाय गैया माथो खालामनो रावबोथ' साख्रि मोनजोबखाया देरहासार दैमारि इउटुबार जानो थाखाय इउटुबाव एसे गोबाव सम गोजोमग्रोनांगौ ओमफ्राय बेनिफ्रायसो नोङो जानो हायो मानजित बिक्रमा सोंदों गार्लफ्रेन्ड गैया थाबा हेल्पार मोनगोन गोथाव मोनजागोन संफाग्रा मोनगोन ब्लग खालामफाग्रा मोनगोन गुड लाक मानजित बिक्रम दा बेनि भेकेन्सिया खुला जानानै दंथ'यो नोंथां ओमफ्राय जेस्केल मोसाहारिया सोंदों बिब' फंबाय जा खस्थ' खालामो आदा नोंसोर जोंनि इन्टारेस्टनि थाखाय नोंनि भिडिअ'आ मोनफ्रोमबो जोबोद गोजोन होनो हायो आदा मोनसे खोथा आदा बेबायदि भिडिअ' खालामनायनि थाखाय नोंनि बेसेबां सम नांगौ एबा आदा प्लिज आदा सानडे कमेन्ट्स बक्सआव जेस्केल मोसाहारि बिदि जानाखि नोंथाङा बुंनाया बै जानाखि फुड ब्लगनिफ्राय होन्दोंना दा बैफोराव खालामनायाव एसे टाइम लायो मानो होनोबा बै मोननो एसे टाइम लायोना जेन'बा संनायफ्राव ओमफ्राय बे नेनायावल' एसे टाइम लायो जेन'बा नोङो बे भिडिअ' खालामनो खमबाबो 2 घन्टासो नांगौ जायो ओमफ्राय प्रिपारेसन खालामनो 2 घन्टा 2.5 घन्टासो टाइम लायो ओमफ्राय बेनिफ्राय नों इडिटिं बिदिनो लादो 5 घन्टासोनि गेजेरावसो खालामनो हायो बेखौ पाब्लिश खालामबा बै जानाय लोंनायनि जानाखि भिडिअ एसे टाइम लायो बे भिडिअ खालामनायाव ओमफ्राय किं लाभार्सआ सोंदों आदा इउटुबार जानो थाखाय 1K साबसक्राइबार नांगौ दा होनबासो इउटुबआव गावनि एकाउन्टखौ होनो हायो नामा आदा ओमफ्राय पेटिएमजों बख'नांगौ ना डाइरेक्ट एकाउन्टआव हाबो फैसाया आदा खोन्थाहरलाय आदा प्लिज आदा इउटुबार जानो थाखाय किं लाभार्स इउटुबार जानो थाखाय माने नोंनि इउटुब चेनेलखौ मनिटाइजेसन खालामनो थाखाय 1K साबसक्राइबार आरो 4000 वाट्स टाइम 4000 आवार्स वाट्स टाइम कमप्लिट खालामग्रोनांगौ ओमफ्राय बेनिफ्रायसो चेनेलखौ मनिटाइजेसन खालामनो हायो दा उनाव प्रसेस दं नोंथाङा बे भिडिअखौ नायनोबा आंनाव माखासे भिडिअ खालामखानाय दं बेखौ नायनो हागोन नोंथाङा ध्रुब बसुमतारी गावनि इउटुब भिडिअखौ मारै फ्रन्ट पेजआव पाब्लिकफोरनि गेजेराव लाबोयो दा ध्रुब बसुमतारी बेयो इउटुबारनि थाखाय बेनो देरसिन स्ट्रागोल ओमफ्राय बेखौथ' बुंनो हाया जेब्लानाखि पाब्लिकआ नोंखौ मोजां मोना अब्लानाखि नोंथांनि इमेजआ पाब्लिकआव मार्केटआव फैनाय नङा आरो दा बेनो ओमफ्राय नों खस्थ' खालामनांगौ माने भिडिअखौ बानायबाय थानांगौ ओमफ्राय मोजां भिडिअ खालामनो नाजानांगौ आल्टु फाल्टु खालामनाङा जेसे हायो एसे बिदिनो जेबो सर्टकाट लामा गैया दे इउटुबाव साक्सेसफुल जानो थाखाय नोंनि कन्टेन्टआव जुदि दम दंबा नों अट'मेटिक नोंनि मोखाङा मार्केटआव फैगोन आरो सोमब्ला बसुमतारिया सोंदों आदा $1 बेसेबां रां जायो $1 सानफ्रामबो एखे रेट थाबाय थाया दिनै गाबोन मिलायबाय थाया एखमबा बिदिनो 68 एखमबा 69 एखमबा 70 ओरै 1 2 3 4 बिसिनि गेजेराव थाबाय थायो आरो नै अभारअल बांसिना 68 69 70 71 खिन्थु बांसिना 69आव थायो आं थाल लाबाय थानाया बांसिना 69आव थाबाय थायो गोजौ गाहाय जाबाय थायो बे फिक्स नङा जायखिजाया बे खन्द'आव थाबाय थायो आरो DSRT फिल्म प्रडाक्शना सोंदों नोंथां आंनिया माबा डलारा सम खमायबाय थायो नाथाय जाहोना मा DSRT फिल्म प्रडाक्शन नोंथां दासान्दिथ' नङा बे एसे सिगांनिफ्रायनो जाबाय थादों जानाखि नोङो फार्स्ट पेमेन्टखौ रिसिभ खालामनायनि सिगां बे $100 जायोबाथाय एखमबा खमायसैलाय एखमबा बारायसैलाय आरो एखमबा खमायनानै बिराद गाहायसिम खमायनानै थाफैयो ओमफ्राय बियो इउटुबा बै सिगाङाव बेखौ टेकनिकेल प्रब्लेम होन्दोंमोन खिन्थु बियो नोंनि माबाखौ काउन्ट खालामफिनो आं बेबायदि मोनदों दासिमबो बेखौ इउटुबा सल्भ खालामाखै एखमबा बे आर्निंसआ रेभिनिउआ एखमबा डिक्रिस जानानै थायो एखमबा बारा जानानै थायो ओमफ्राय बै डिक्रिस जानाया बै जानाखि बांसिन डिक्रिस जानाया बै माबानियाव जायो फार्स्ट पेमेन्ट रिसिभ खालामनायाव ओमफ्राय बेखौ फार्स्ट पेमेन्ट रिसिभ खालामनायाव आंनिखौबो बिराद बुरजा काट खालामदों आंनिखौथ' $45 ना $35 काट खालामदों ओमफ्राय आं बेखौ बबेनिफ्राय दानदों आं थाल मोनाखै मानि थाखाय दानदों आं आन्दाज खालामनायाव बै जानाखि भेरिफिकेसन लेटार फैयोना बेनि थाखाय दानदों बायदि मोनदों आं ओमफ्राय बे दाननाया बै जायखि एनालाइटिक्सआ उल्टां फाल्टां जेनेबा गासिबो नोंनि भिडिअसफोरखौ काउन्ट खालामफिनजोबो ना बिसोरो दा बैफोरनि रेभिनिउखौ उल्टां फाल्टां जादोंबा गोजौ गाहाय खालामफिननानै होयो आरो खिन्थु उनाव सल्भ जाफिनदों उनावहाय नोंनि रेभिनिउआ बेसेबां दं बे थाफैफिनो सिन्था खालामनाङा बेयो सिगाङाव जाखायो
ओमफ्राय नेक्स्टआव दङ कमब्ले बसुमतारिया सोंदों आदा आंनि सोंनायखौ हायोब्ला भिडिअजों फोरमायथारदो आदा आसामाव गंसे वाइन शप खुलिनो अबाव आरो मा खालामनांगौ आदा प्लिज आदा खिन्था। कमब्ले बसुमतारि आङो वाइन शप खुलिफेराखै दा बेखौ आं नोंथांनो पाब्लिकफोरनो हगारनानै होबाय नोंथांमोना अननानै गाहायाव कमेन्ट्स खालामनानै बिथां कमब्ले बसुमतारिनो जाहाथे बिथाङा एन्सारखौ मोनो। दा बेनो जाहैबाय आसामाव वाइन शप खुलिनो थाखाय मा खालामनांगौ उफाय लाइसेन्स लानांगौ बोरै खालामनांगौ दा बे प्रसिडिउरखौ सोरबा जुदि वाइन शप खुलिखानाय दंब्ला नोंथाङा खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय अशक बरुवा सोंदों आदा आंनिफ्राय मोनसे सोंथि आंनि सोंथिखौ अननानै फिन होथार मोनसे मुभि रिलिज जायोब्ला सासे हिर'आ आखायाव बेसेबां रां फैयो। अशक बर' आंथ' एक्टरबो नङा आंथ' मुभि खालामो आंथ' फिल्म शुटिंबो खालामफेराखै दा आंथ' बेखौ बोरै मिन्थिनो दा बिराद गरम दा बेखौ बोरै मिन्थिबावनो दा लिंसार नोंथाङा जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला गाहायाव कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय मोनसे जायनाखि बर'फोरनि जायनाखि मुभियाव नोङो रल लायोब्ला एक्टरफोरा बेसेबां रां मोनो दा बेखौ खिन्थाहरदो सोरबा जुदि दस्रा एक्टरफोरा जुदि नायदोंब्ला अननानै गाहायाव कमेन्ट्स खालामनानै खिन्थाहरदो बेसेबां मोनसे मुभियाव एक्टरनि रल लायोबा बेसेबां रां मोनो बेखौ खिन्थाहरबानो जाबाय जाहाथे पाब्लिकफ्राबो मिथिनो हायो। दा कमेन्ट्सफ्राथ' एसेनोसै दा दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांनि कमेन्ट्सखौ पिकआप खालामाखैबा नोंथाङा गाज्रि दामोनसै आङो जानाखि मोनफा मोननै कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामबाय आरो जोंहा टाइमाबो सर्ट बाहायथ' नोङो एसेबां माने गोबाव भिडिअ खालामथाव जाया आं आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोना आरो नेक्स्टआव आं बिनिफ्राय साबसिन भिडिअ खालामलांनो नाजाबाय थागोन। दा दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ बिसिम नायबायबा लाइक होदो आरो नोंथाङा आंखौ फेसबुक आरो इन्सटाग्रामाव फल' खालामाखैबा गाहायाव लिंक दंखायो नोंथाङा फल' खालामदो। गोजोन्थों बयनिसिमबो बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।